जाखो बे? जोंना बे गामिनि फरायसालियानो जोबोद मोजांखा। बेहाय फरायबानो नोङो सेंग्रा देरबा देनां गिदिर गोलाव मानसि जाहैनो हागोन बाबा। थां बिमा, फिसाखौ देलायनानै फरायसालियाव दोनलांदो। आंनाबो नै फरायसालियाव थांनाय टाइमा जाबाय, आंबो थांनोसै। सासे मास्टारानि न'खौ संसाराखि दा थाखा ना फैसा बेवहाय जेनेबा गैथारामोन माथो। आंनिथ' सासे फिसा हौवाखौनो इंलिस मिडियाम स्कुलाव फोरोङाखिसै नोंसोर। औहाय मेवाइफोर, आं बे बेखौ बाबु बिफाखौ ब्राब ब्राब बुंदोंमोन। हनै खोथाखौनो मानिया। नोंहा बिनानाव हौवाफ्रा जेबो मिथिखाया, जोंनाबो आंसो मिथिगौ। बिस्राबो फैगौ गोदान बोसोराव नोंसिनि बाबुखौ गामिनि एलपि स्कुलाव हगारालासिनो जोंनि गामिनि खाथियाव टाउन मडेल स्कुलाव फोरोंहरदों बिनानाव। र' बिनानाव, दा गाव फैबा खनसे ब्राब ब्राब बुंहरथारगोन आं। नुगोन दा एबारसो फिसानि थाखाय मोजां सानोना साना? नै बिनानाव, जोंना गामिया जा सालाक जाखाबाय। बर' रावखौनो रायलायबावलासो। एसामिस राव, इंलिस राव आरो बर' राव, हिन्दी रावल' रायलायग्रा जाथारबाय गथ'आ बिनानाव। जा सालाक जाखाबाय। दे बिदिब्ला बेवहायथ' थाथ'दो, जों थांगासिनो। औ दे थांदो बेवाइफोर आरो आब'। औ दे थांदो बिनानाव, मालाबा बेरायहैदो। औ दे बेवहायथ' थाथ'दो दे। औ। सनाक्षी, मा ओंख्रि जाबोखो? जोंना ओंख्रिया दालि जहल मायनेसमोन। ए, नोंसिनालाय? जोंना टमेट'ना मुला मैद्रु एवनाय ओमफ्राय ना बाथोनसोमोन। सनाक्षी, नोंसिना फरायसालिया माबायदि? जोंना फरायसालिया बिराद मोजां गिदिर। गोजौ गोजौ बिल्डिं दं जोंनि स्कुलाव। नोंसिनालाय स्कुला माबायदि? जोंना फरायसालिया नोंसिनि बायदि बिल्डिं गैया। आंबो नोंसिनि बिल्डिं गोनां फरायसालियाव बिराद हाबनो लुबैयो। बाबायानो हाबहोआ जोंना। ओमफ्राय नोंसिना फरायसालियाव मा मा फोरोङो सनाक्षी? 1, 2, 3 A4 आपेल, C4 बल बिदिखौनो फोरोङो जोंनि स्कुलाव। मा 1, 2, 3 सनाक्षी? 1, 2, 3, 4, 5, 6 बेखौनो मिथिया नों जाम्बा। नोंसिनालाय मा मा ओंख्रि फोरोङो? जोंना गाराङाव गाराङा, क ख, सेनिथाम बिदिखौनो फोरोङो। मा रोंगोन नोङा? मा खख'? होद जाम्बि, बेखौनो रोङा नोङो। बर'नि गारां हांखो खौरां हांखो बुङो बेखौ। थौ जा न'आव थांनोसै, दा नङाबा आइया आंखौ रायगोन। थां, जोंहाबो थांसै।
मानो मोजां जाजानो लुबैया जानांगौ जाखो? बुंदे बिमारि, नों दिनै मा जादों? मा जादों सोलोंदों नोङो? जोंहा माबा मन्दिरखौ इंलिस मिडियाम स्कुलाव फोरोंनांसिगौ। बर' मिडियामाव हाबा आं गैया मोजाङानो जानाय नङा माथो आरो गोरों गोरायानो जानाय नङा। हाब बिमा, नोंनो बिदि नंथारै जाथारै खोथाखौ सोर खोन्थाया नोंनो? सोर खोन्थाया? गावनो बर' जानानै फिसाखौ बर' मिडियामाव फोरोंनाया फिसाया मानो जाम्बा जानांगौ जाखो? नै बिफा, जोंहा मानि आंखाल जादोंमोनहाय? मानि आंखाल? बर'खौ इंलिस मिडियाम स्कुलाव फोरोंबा? जानो हागौ बिमा, जोंहा रां रुफानि आंखाल नङामोन, नाथाय जोंनि बर' समाजाव, बर' रायजोआव दिनै जोंनि बर' बिमानि राव आरो थुनलाइखौ सोलोंनांगौआ दिनै गैया जालांनो हमबाय। दिनै जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफोरा दिनै गाव गावनि फिसाफोरखौ बर' मिडियामाव फोरोंला। बिदिजों मारै जानांगौ बिमा? आं बेफोरखौ जेबो मिथिया बिफा। हनै मालाय बेवाइ गब्लानि फिसाजो सन्नाथिया बिराद सालाक जाबाय गथ'आ आरो गुबुन गुबुन राव रायज्लायनो रोंबावसैनो। आच्छा, बाथ्राया बिदिसो। नों खोनासं बिमा, आं दिनै बर' मिडियाम फरायनानै जाफुंसार जाफैनाय LP स्कुलनि मास्टार आरो बे आदा गब्दा थिखादारमोन बायदि मानसियानो गाव गावनि दिनै हारिनि राव आरो थुनलाइखौ सिनायनो रोङा आरो जों बायदि माखासे सरकारनि गुन्दै जाग्रा माखासे मानसिफोराबो दिनै गाव गावनि राव आरो थुनलाइखौ सिनायनो रोङा। बिसोरनि फिसाफ्रानो बर' मिडियाम बर' थुनलाइखौ सिनायनो रोङा। आरो बुंबावदों नों बिमा, गिदिर गोलाव जानायनि बाथ्रा। दिनै जोंनि बड'लेण्डआव, बर' रायजोआव दिनै बर' मिडियाम फरायनानै जाफुंसार जाफैनाय MCA, MLA, MPA, CM गासैबो बर' मिडियाम फरायनानैनो जाजोबनाय। बिनि थाखायनो आङो गासैबो जोंनि बर' रायजो राजाखौ खावलायगोन जे बर' मिडियाम फोरोंनानै गावबा गाव फिसाफोरखौ जोंनि राव आरो थुनलाइखौ दावगाहोनांगौ।